साहाजों लानांगौमोनलै स्टेरिं माबाखौ साखाखौ साहाजों खावसेनानै साहाजों बेखौ हासन मोननांगौमोन बिदिनो थादो दे बिदिनो थादो दे होदो दे आं फिनोखौ होयो लांदो खिन्दिदेना जेबो खांलायनांगौ होना हो खेवनाया नाङालै गुवार गैयालाबो आरो बेजोंनो लोगोसे जोंनिनो 37 नं सिल्ली एसटी समाजनि मानगोनां बिजाथि श्रीजुत जिसे सुमफ्रामारि सारखौ सिनायथि होनायजों लोगोसे गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय दिनै आङो लाइमोनथि एरियायावहाय आङो अफिस अपेनिंजों लोगोसे आं मोनसे फिसा आङो मिटिं बायदि खालामहैदों बे खालामहैनायावहाय दिनै आङो नुनो मोन्दों माने आंजों फ्राय सापर्टजों रंजाख्रावदों बयबो खुसि दिनै आंखौ बुंदों नोंबो सासे गैयि मानसिमोन दिनै गैयि मानसियासो दिनै गैयिखौ सिनायसिगोन होननानै दिनै आंजों फुल सापर्ट दिनै आंनोहाय होनानै दिनै आंखौ बिदि गोसोआव थुलुंगानाय होदों नैबे आरो दिनै आङो बे 10 बोसोरनि सिगां आं बेयावनो मोनसे न'खर जानाय बायदि मानसिमोन दिनै बिनि थाखायनो दिनै आङो फैदों बेसेबांबा गोबावनि उनाव 10 बोसोर 12 बोसोरनि उनाव आं फैबाय दिनै 10 बोसोरावबो बे एखे लेभेलैनो दङ अब्ला आं गोसोआव गाबखांनाय फैदों आं दुखु मोनदों दिनै आं रायजो राजानि मोखांखौ नायनानै आं बिराद दुखु मोननाय मोनदों दिनै बे 10 बोसोरावबो जुदि बेफोरबायदि जुदि डेभेलपमेन्ट खालामनो रोङाब्ला अब्ला बबे टाइमाव बिसोर खालामबावगोन बेखौ आं आसरित मोनफैदों बेनि थाखायनो दिनै पाब्लिकफ्रा आंजों फुल सापर्ट दिनै आंखौ ओरैबायदि खोथा बुंदों नोंसोर जों गामिनि एरियाखौ जों दिनै नोंसोर नायनो रोंसिगोन होननानै दिनै आंखौ बुंनाय जादों बे दालाङा जाहैबाय जेब्लानाखि आं 10 बोसोराव बेयाव दंमोन बेवहाय ओरैबायदि बिदिनो औवा दालां फिसा दंमोन बे औवा दालां फिसाया दिनैसिमबो बे औवायानो औवा दिनै सनन ब्रह्म दाङ'रियाया 10 बोसोर 5 बोसोरनि सिगांखौथ' आं बुंनो रोङा खिन्थु 10 बोसोरसिमाव दिनै खननै बियो देरहाना थांबाय दिनै खननैयावथ' खमसे खम माबा मोनसे लामा सामाखौ बानायना होफैनाय बा दालां मोनसे बानायना होफैनाय बिसोरो बानायनो हायोमोन दिनै मा अबस्थायाव दिनै जोंनि रायजो राजाफोरखौ बिसोर नायखो दिनै बिसोरो मा गावनि उदैनि थाखाय गावनि नांगौनि थाखाय दिनै बबे जायगायाव बिसोरो बिल्डिं थिखोनो हागोन बबे जायगायाव दिनै श'रुम थिखोनो हागोन बबे जायगायाव बिसोरो बिल्डिं थिखोनो हागोन नै बेखौसो बिसोरनि थाखाय माने रायजो राजाखौ थगाय भट बिनानै 500,000 थाखा दिनै रानना होनानै दिनै रायजो राजाखौ दिनै बिसोरो फुस्लायनानै दिनै बेबायदि फुस्लायनानै बिसोरो थांगासिनो दङ बेनि थाखायनो रायजो राजाफ्रा दिनै 500,000 थाखायाव दिनै रायजो राजाफ्रा दिनै बायजाला रायजो राजाफ्राबो बुजिजोब्बाय मिन्थिजोब्बाय दिनै माबायदि 500,000 थाखा लायोब्ला माबायदि अबस्था जायो बेनि थाखाय दिनै जोङो बेखौनो खावलायलायदों रायजो राजाखौ जों बुजायदों बिदि आरोखि बेनि थाखायनो रायजो राजाफ्रा आंजों दा सापर्ट होदों आङो रायमोथिनि रायजो राजानो आं ओरैबायदि खोथा होदों दिनै गैयि मानसिफ्रा अनेक दङ दिनै प्लास्टिकआव उन्दुग्राया प्लास्टिकआवनो दङ दिनै थिं खाथाबनानै उन्दुग्राया दिनै थिं खाथाबनायावनो दङ बेखौ आं नुफैनानै दुखु मोनदों दिनै आं हागौमानि आङो देरहानानै थाङोब्ला आरो आं देरहानायाथ' खाथां जाबायदि आं सापर्ट नुदों बे आङो देरहानाया खाथां खुनु आंनि जेननाय सोदोब गैया बेनि थाखायनो आं जुदि देरहानानै थाङोब्ला दिनै आङो रायजो राजानि थाखाय गैयिखौ आङो हानायमानि आङो 5 बोसोरसिमाव आस्थे आस्थे आङो नायलांगोन आरो आं सहाय होगोन आरो आङो बे दालां बायदिसिना लामा सामा बेखौ आङो स्टार्टिंआवनो आङो दिनै आङो मावगोन होननानै आङो खोथा होलांनाय जादों आच्चा आंनि नामा अजय जोङो नैबे लाइमुथि एरियानिनो जों मानि थाखाय निर्दलीय ओंखारदों बेखौ जों बयबो मिथिखासै दिनै BPFनिफ्राय 16-17 इयार्स खामानि मावलांबाय दिनैसिम जेबो डेभेलप जायाखै जोंनि लामा मोनसेबो जायाखै दिनै
गोदान सरकार नांगौ गोदान सरकार सोलायनाय नांगौ परिबर्तन नांगौ होननानै जों दिनै UPPLखौबो थिखोहरदों नाथाय दिनैसिम UPPLआ जोंनि सायाव जेबो खामानि मावाखै बिनि थाखायनो जों दिनै गोसो जानानै जों दिनै जिसिया सुमफ्रामारि सारखौ गोजौआव गाखोहोनो थाखाय गोदानै मोजां बिफां गायसंनो थाखाय जों बेखौ बयबो सापर्ट होनाय जादों जों ओरैबायदि खस्थ' मोनो माने जाहाथे जोंनि खाथियाव लामानि डेभेलप गैया इलेक्ट्रिकनि डेभेलप गैयामोन दिनै लामाया हाब्रु हुब्रु बिराद उसुबिदा जोङो लोमजानाय साजानाय जों हस्पिटाल गंसेबो गैया हस्पिटालनि थाखाय जोङो सानफ्रोमबो रुनिखाथा थांनांगौ जायो एखमबा समावथ' जोङो लामायावनो बेमारिफ्रा थैलांनांगौ गोनां जायो दैज्लां समाव जोङो बेमारि जायोबा गारि आजार मोना बेनिखायनो जोङो मानसिखौहाय जोङो खानानैबाबो गोथै सह' बायदि जोङो दाहाफ्राव खानानै बाननानै दैखौ बारहोनांगौ गोनां जायो जिसियाया जेब्ला देरहागोन बे जोंनिनो मानसिखा जोंनि एरियानिखा जोंनि जायगायावनो संसार जानानै थांनाय जिसिया सुमफ्रामारि सारा बेनि थाखायनो जोंहा 100% फोथायनाय दंदि जाहाथे जिसिया सारा जोंखौ आजादि जोंनि डेभेलप एबा जोंनि परिबेसनखौ नायगोन होननानै जोंहा 100% थांखि दङ